माइनाव सोरां बिथांखिनि गेजेरजों दिनै आंनि समस्ति एबा भेरगाव समस्तियाव जिखिना सेल्फ हेल्प ग्रुपआ सेलेक्सन जादोंमोन बे स्किमनि गेजेरजों बिथांमोननो जोङो चेकखौ फर्मेलि रानना होनाय जादों। दिनै गासै जोंनि समस्तियाव 74 नाथाय माखासेया बेंकनि एकाउन्ट नाम्बार प्रब्लेमनि थाखाय फैयाखै। खम समनि गेजेरावनो बिथांमोनाबो मोनगोन। दिनै 64 सेल्फ हेल्प ग्रुपनो जों बे बिथांखिखौ रानना होनाय जादों आरो बे बिथांखिनि गेजेरजों जोङो बड'लेण्ड सरकारा प्रमद बर' दैदेननाय सरकारा मोनसे मिजिं थिदों जिहेतु सेल्फ हेल्प ग्रुप माखासे थांखि आरो नोजोरजों दायो बिथांमोना बे थांखि आरो नोजोरखौ मावफुंनो थाखाय सरकारनिफ्राय एसे अनसुंथाइनि गोनांथि जायो। बे अनसुंथाइखौ जोंनिफ्राय होयोब्ला निश्चय बिथांमोना गावबा गावनि थांखि आरो नोजोरखौ मावफुंनो हागोन आरो बिनि गेजेरजों जोंनि गामियारि जि रांखान्थि थासारि एबा गामियारि जि रांखान्थि अबस्था बे रांखान्थि अबस्थाया एसेब्लाबो फोलोमनायनि लामायाव थांगोन होननानै जोङो फोथायनो हायो। बेयो फार्स्ट किस्ति जोङो खनसेयावनो जोंनि रांखौ जोङो होजोबनायनि जों टारगेट लायाखै। मानो होनना बुङोब्ला जोंनि बिसेसकय जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि जेसेबांखिनि सेल्फ हेल्प ग्रुप बांसिनानो जोंनि जाथि हारिनि एबा ट्राइबेल ओंखायनो ट्राइबेल सुबुङा माखासे मानि इउज एबा रांखान्थि बाहायनायनि माखासे पलिसिनि अभाब जायो। दा बेखायनो जों एक्सपिरियेन्स हिसाबै बिथांमोननो 25,000 होनाय जाग्रोदों फार्स्ट किस्ति आरो सेकेन्ड किस्ति आरो थार्ड किस्ति गासै जों मोनथाम किस्तिजों 75,000 रांखौ जों होगोन आरो बेयो जोंनि थांनाय समनि बिसायख'थिनि मोनसे जोङो बेयो रादायमोन आरो बे रादायखौ जोङो आखरे आखरे पालन खालामगोन। अदेबानि दासिम जोङो फार्स्ट किस्तियाव फ्राय 4,3,865 सेल्फ हेल्प ग्रुपनो जों होबाय आरो गोबां सेल्फ हेल्प ग्रुप जोंहा दङ। बे सेल्फ हेल्प ग्रुपफोरनोबो जोङो पर्यायक्रमै बे रांखौ जोङो बेबायदिनो मोनसे फेज वाइसआव जों होलांनो थाखाय थांखि लानाय जादों। जोबोद गोजोननाय मोनदों। बिटिआर सरकारखौ जोङो साबायखर बावदों जे जोंनि सेल्फ हेल्प ग्रुपखौ जे नायनानै एसे सहाय होदों। बे फैसाजोंनो जों माबा मोनसे जोंनि जिउ राहाखौ दानो हागोन नामा बेखौ जोङो नाजालांगोन। गोजोननाय मोनदों आरो जोङो जोंनि बिटिआरनि जोंनि भेरगाव समस्तिनि EM दावबायसा सार होदों आरो जोंनि ग्रुपनि मुङा आर'नाइ। আজি আমাৰ সেলফ হেল্প গ্ৰুপৰ পৰা আমি UPP ডাঙৰীয়া দাবুচা ছাৰৰ নেতৃত্বত মই এই 25,000 চেকটো পাই বহুত আনন্দিত হৈছোঁ। আশা কৰোঁ আমাৰ গ্ৰুপৰ মানে কিবা উন্নতি কৰিবৰ কাৰণে কিবা এটা আমি আশা লৈছোঁ। ফিচাৰী বনাওঁ বা মাছৰুমৰ কিবা কৰিম বুলি আশা কৰিছোঁ। আমাৰ BTC EM ছাৰ দাবুচা ছাৰে আমাক চেকটো দান কৰিছে। এইটো কিবা আছিলে প্ৰগতি হেৰি মহিলা হয় মাইনচৰা হেৰিৰ আঁচনিৰ পৰা আমি এই চেকটো পাইছোঁ।